लोगोफोर माने दा जों बबाव थांगोन जोंबो मिथिया आरोना जास्ट भिडिअखौल' नायलांबाय थादो बबेसिम थांनाय जायो आंनो मिथिबावा बबाव थांगोन दा बिसोरसो सेंग्रा मानैयासो बबाव लांगोन दा जेबो मिथिया आरोना नायलांबायल' थादो। लोगोफोर दायो माने फैयै फैयै जों दालां गोजौ मानखोनाय मोनबाय आरो माबानि मा होनोमोन नोंथां बेलखुथि ना मा बारनाय आरो ना बारा मिथिबाङा आंबो दा जों कुमारिखाटा मोनसिगोन आरो ना लोगोफोर माने जोंना बेरायनायल' खामानिया बुंनो थाङोबा जेबो खामानिथ' गैखाया दा बबाव थांगोन आं मिथिया आरो ना ओमफ्राय दा नै साइकेल सालायगासिनो लागाव आदै मा एसां सिगां बोरैबा खुन्थेंनानै हाथाय साथाय दुलुजोबगोनलै आदै मानैया मालाय निंजाखौ साखाथारदों लागाय सालायखिजोब आयु सानैबो मासि देन्जार गोजालै इसोर मानसिफ्रा लागाय जोमै दाखा बुंराय सेलेखा बायदि आयै लागाव गासिबनाबो निंजा गोजा लोगोफोर आग्राखाटा मोनफैबाय आरोना जोङो नायदो जोमैफ्राथ' दाखा गोजा बेनोसै दिनैनि ब्लगा आजां गाजांनो लागाव जों नै मोनसे सागर दैमा बारसिगोन आरोना बेफोरसो लामा बुंनो थाङोबा नायदो अबस्था गैयि रडखौ मोनफैलायबाय गाख्लालि अबस्था गैयि लामाखौ मोनफैलायबाय लोगोफोर नै नायदो आयु आयदै बुङोबा बेफोरसो लामाफ्रा सोर सरखारा नायोथाय लागाय हनै रड नुजालायबाय नायदो लामाया मेन लामाया खिबिदि जायो सोरबा मामार इन्जिन गोनाङानो थाब खारख'नो हाया नामा जोंना इन्जिन गैयियानो आयो नुबाय बेसेबां मोजाङै खारदों लागाय आंजों रायजानानै होलांथारबाय बेसारा मोनफैलायबाय आरोना लोगोफोर जिथा बे जोंनि कुमारिखाटा बाजारखौ लागाव मानसिफ्रानो गैया नायदो लोगोफोर जोमै दाखा आयै नायदो ओमफ्राय सिगांना गोदाव सोराव न'आव बिजों सालायलांलाबायखो लागाय बाजारफ्रा बेनो मैया थांखांबाय बेनो मोनला आरोना लोगोफोर माने बै जोंना ब्र'आ बबाव लांगासिनो जोंखौ नायजाला लामाया ओमफ्राय माजोंबा A few moments later आंलाय सानदोंमोन आरोना माने मोजां माबा मोनसे भिउआव फैगोन खोमा सानदों अमा बेदरसो लांनो फैदोंब्रा माने अमा बेदर जायोनो दिनै ओमफ्राय बिसो आरोना अमा बेदर लांफैनो कुमारिखाटा माबायाव बाजाराव बेनिफ्राय आं सानाखैमोन आरो माने बिदि माबा लांफैगोन होननानै ओरैबायदि थगायदों आरोना लोगोफोर माने आंखौ माने बिनि बार्थडे दंनो ओमफ्राय बिनिफ्राय अमा बेदरसो लांफैदों आरोना कुमारिखाटायाव आंलाय सानदों मा मोजां जायगायाव बेरायनोथ' नोंबो ब्लग भिडिअ बानायनो हागोन होननायखाय माने फैबाय दा अमा बेदरसो लाबाय हनै ओमफ्राय दा केक लासिगोन बैहाय केक हायोनो ओमफ्राय माने आंथ' गोसो गैया दा गगा मोनबाय थादों आं थानो स' लोगोफोर येस बेनिफ्राय आं सानदों आरोना बिनि बार्थडेयाव आं थानो हागोन ना खुनु थिग गैया आं बिराद माने गुजुनाया बारा जागासिनो दं ओमफ्राय थेवबाबो ब्लग भिडिअ बानायस्राबाय स' लोगोफोर बिथांनि बार्थडे दिनै एसे नोंथांमोनाबो बार्थडेनि थाखाय एसे कमेन्टफोर हरदो नै केक दखाना मोनफैबाय नैबे लोगोफोर
केकआबो लाबाय बिनिफ्राय नै अमा बेदरा रवा लादों ओमफ्राय नैनि बार्थडे सिगांनि थांग्रायानि ओमफ्राय नैलै मोनफैलायबाय आं बे लामायाव बिराद साइकेल सालायनो बायो आरोना इमान गाज्रि लामाफ्रा नायदो दहायनो खोन्थाखादों बे लामाखौ बिराद गाज्रि बे ससेया लामाया बहुद दिक्कत जायो माने नायदो लामाफ्रानो अबस्था गैया खालि बायख्लाला बुइख्लालि बिराद बोरैबा गाज्रिद्राय आरोना ओमफ्राय ओरैजे लांलायलायनांगौ आरोना सिदा फैनाया बे लामायाव आयौ ओरैबायदि गाज्रि लामा हेपि बार्थडे आथिं थांखा नोंलाय बिथांनिया माने दिनै बार्थडे दंनो बिनिफ्राय आं बार्थडेआव मानि थानाया आं दहायनो होनखाबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मोजाङै मोजां संसार जालांथोंसै मोजाङै मोजां हाबा जाथ'वाखै लोगोफोर खिन्थु संसार जालाङो थेवबाबो होनखानाय थाबाय बिथाङा इयुनाव मोजाङै मोजां संसार जालांथोंसै बिनिफ्राय आरो आंनिफ्राय गोसो गोथारनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा आंनो मेथाइबो जाहोबाय बार्थडेनि ओमफ्राय मा जाहोदों आं खोन्थानोसै घुगुनि जाहोदों ओमफ्राय दावदै जाहोदों ओमफ्राय जुलाफिबो जाहोदों आरो मिस्टि थरसि जाहोदों रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम ओमफ्राय आं मिथियाखैमोन बे बार्थडे दं नामा दा मिथिबाय लोगोफोर आं हले बार्थडेआव केक हानायाव थाफानो हानाय नङा मानोना बिराद लोमजागासिनो ओमफ्राय मोनायावसो जागोन नालाय जोंहाथ' मोनायाव जुदि बिनि बार्थडेआव थानांगौबा आरो बेमारिसिनसो जाबावगोन दिनै एसेनोसै भिडिअआ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन मोजां ब्लग भिडिअ लानानै थांगोन नोंथांमोननि सिगाङाव माने दा ओरैबायदि लोमजानायखाय मोजां ब्लग भिडिअबो बानायनो हायाखै एसेनोसै भिडिअआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो बार्थडे बयनिफ्रायबो माने हेपि बार्थडे एसेनोसै गाव सिलाजोबनो दाबावदे माने आंनि चेनेला बारा गिदिरबो नङा नालाय नोंथांमोनाथ' नुखाबाय गाव सिलाजोबदो थाबैनो 1K खालामना होदो साबसक्राइबारखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन गाइस अमा बेदरखौल' जाना थांसै आरोना सावगासिनो जोंना नै ब्र'आ बार्थडे बयआ ओमफ्राय नै माबा हाबाय सामब्राम हाबाय ओमफ्राय नै अमा बेदरा अमा बेदरखौल' जाना थांसै लोगोफोर